बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोथार मंगलबारनि गाहाम हामलायथि जासिहरबाय। बे समाव जोङो नैथि खलब बाथौ धोरोमारि सावरायनाय लादों। बेयावहाय दिनैहाय जोङो आलासि जों मोननो हादों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आबादानगिरि एबा आसारि मानगेरेट मुसि बलक चन्द्र बर' बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय खावलायबाय, लोगोसे बिथांखौ बरायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो मोननो हादों नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दिदोम आफादगिरि मानगेरेट अनुरुद्र गयारि सार, बिथांखौबो बरायनाय जाबाय, लोगोसे गावनि सिनायथिनि थाखाय खावलायबाय, खुलुमबाय। बे समाव जोङो बर'नि गुबै धोरोमा बाथौ बेखौ बिथा खालामनानै जों आलासि बिथांमोननिफ्राय जों माखासे धोरोमारि बाथ्रा जों मिथिनो सानदों। बेयाव आं गिबियावनो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि हाबादानगिरि एबा आसारि बिथांनिफ्राय जों मिथिनो लाग्रोनो सानबाय। बिथाङा जिहेथु नैबे बाथौ धोरोमखौ फोसाबनाय बे खामानिखौ बिथाङा 35 बोसोर सिगांनिफ्राय बिथाङा मावबोबाय थादों आरो आथिखालाव बिथाङा दा हाबादानगिरि बिबान लानानै दिनै खामानि मावगासिनो दं। दा बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन मानसि माहारिया बाथौ धोरोमजों मा सोमोन्दो दं। नोंथांखौ एसे खेंफोरथि होनो थाखाय आं खावलायबाय बिनि बागै। गिबियावनो आंनि गोरबोनिफ्राय साफ्रोमबो बाथौ बिबुंसार बावथिफारिया आरो नायगिरि अनसायगिरि बिथांमोननिसिम गोरबोजों खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनै आंखौ नोंथांमोना बेयावहाय लेंहरनानै जिहेथु आयदानि हाबाफारि बेखौ बाहागो लाहोनो थामहिनबा आं बाहागो लानो मोननायाव जोबोद गोजोननाय मोन्दों। नोलोबारि बियाब बाथौ महासभानि सिङावहाय जिथु हाबाफारिखौ लागासिनो दङ बे जोबोद मोजां जादों। आं सानो बेबायदि हाबाफारिखौ दाब दाब ओनसोलनि हयथ' बियाब आफादफोराबो हयथ' खालामनाया मोजां जागोन। जियानो जा दिनै आंनो मोनसे आयदा होदों, बे जाहैबाय मानसि माहारिया बाथौ धोरोमजों मा सोमोन्दो दङ। बे आयदाखौ लानानै बुंनायनि आगोलावनो आं मोनसे खोथाखौ सावरायनो सानग्रोयो जे मानसि माहारिया बाथौ धोरोमजों मा सोमोन्दो दङ बेखौ बुङालाखासिनो बाथौजों मा सोमोन्दो दङ बेखौ बुङोब्ला साबसिन एबा गुवारसिन जासिनगोन आं सानो। जियानो जायाथों आयदाखौ होबाय जेब्ला आं बे आयदाखौनो बिथा खालामनानै बुंनो आवगायनोसै। नाथाय मोनसे खोथाया बेनो, बाथौ धोरोमनि सोमोन्दै सावरायनो थाङोब्ला बाथौखौ लाफानांगौ जाखायो। बाथौखौ गारनानै खुनु मोनसे बाथौ धोरोमनि बाथ्राखौ सावरायजाया। दा जों मिथिगौ मानसि माहारि होननानै बुङोब्लाथ' बे मुलुग संसाराव जेसेबांनाखि हारि माहारिफोर सुबुंफोर दङ बेखौनो मिथिनानै मोनो। बेवहाय एखुथा मोनसे हारिनि मानसिखौल' सानना लानाय जाया। दा बे हिसाबै बे दुलाराय बुहुमनि मानसि माहारिया बे बाथौ धोरोमजों थामहिनबा बाथौजों माबायदि सोमोन्दो थाथावना बेखौनो मिथिनो लुबैदों, नङा होमबा? दा खोथाया जाहैबाय बाथौ होननानै बुङोब्ला बाथौखौ बिजिरना नायोब्ला बेवहाय मोननै दाजाबदाखौ मोननो हायो। सेथियाव जाहैबाय बा, नैथियाव जाबाय थौ। बा दाजाब थौ बाथौ। आरो बेखौ जों बयबो मिथिगौ जे बिनि जिथु फिलसफि सान्थौ, बा माने मोनबा गुदि मुवाफोरखौ बुंनाय जायो आरो बेनो जाबाय बार, हा, दै, अर, अख्रां। आरो बेनिफ्राय थौ माने सान्थौ, गोथौ थाथौखौ सान्थौ होननानै बुंनाय जायो। थारमाने मोनबा मुवाफोरनि गोथौ सान्थौ एबा साननो गोनाङानो जाबाय बाथौ, नङा होमबा? दा होनब्ला बे बाथौखौ जायफोरा सिबियो बै सिबिग्राफोरखौ बाथौआरि होनना बुंनाय जायो। आरो बाथौखौ सिबिनाय धोरोमखौनो बाथौ धोरोम होनना बुंनाय जायो। दा बेयाव नायनांगोन बाथौ धोरोमनि मानसिफोरा थामहिनबा बाथौआरिफोरा गोदोनिफ्राय दासिमहालागै बे बार, हा, दै, अर, अख्रांखौनो सिबियो बा खुलुमो। दा मानो खुलुमो बे बाथ्राखौ बुहुमनि मानसिफोरा एसे सानदांना नायनाया मोजां जायो। दिनै बाथौआरिफ्रा बेखौनो बुंदों, बारखौ खुलुमनायनि गुदियाव दङ माने
जेनाखि जोंनि थांना थानायाव हां लानाय बे हां लानायनि गुदि माने फोथांनायनि राहा लामा बिनि थाखाय जों बारखौ खुलुमो थारमाने बार मुलुगाव बार गैयाब्ला थांना थानाय जिउनि मोनसे ओंथि गैया बेखौ फोथायदों थारमाने थांनानै थानो हाया नंगौ थांना थानो हाया दान्दिसेबो थांना थानो हाया हा गैयाब्ला जोङो जोनोम आरो गसंथानायनि जेबो ओंथि गैया गतिके बेखौ जोङो सिन्था खालामोबा नाय दैनि बेलायावबो बेनो मानसिनि देहायाव दै नांगौ जिब जिबि लाइफांनोबो दै नांगौ गांनायखौ फोलोमनो थाखाय जोंनो दै नांगौ जोंनि देहानि गांनायखौ जुदि जोङो फोलोमनो हायाब्ला थामहिनबा दै गैयाब्ला मुलुगाव जिखुनु जिब जिबि मानसि माहारिल' नंलिया जिखुनु जिब जिबि थांना थानो हाया आरो फारसेथिं नायदो सान एबा अरनि बाथ्राखौ बुंदो सान आरो अरनि खोथायाबो जेराव बिदुं होगासिनो दङ जेराव बिदुं गैया बेयावहाय सृष्टि एबा जोनोमनि बाथ्रा सफैया हमनानै ला दाउदै दैसेखौ गफाय होनोब्ला दाउसा फिसा ओंखार होनोब्ला जेरैहाय बिदुंनि गोनांथि जायो सासे मानसि गोरबोनि गथ'आ जोनोम लानोब्ला बिदुंनि गोनांथि जायो बेबायदि फर एग्जाम्पल जेनेबा दा बे हिसाबै सान आरो बे अरफोराबो मानसि माहारि एबा जिउ जिबिनि थाखाय गोनांथार आरोबाव फारसे नायबावदो अख्रांनि बाथ्रा बे अख्राङाबोथ' फैलाव बे अख्रांनि बिखायाव दाउमा दाउसा मानसि दुमसि उदाङै बेरायथों जायगा मोनदों आनखि ग्रह ग्रहसा नक्षत्र गासिबो बेयावनो जायगा मोनदों आरो बे अख्रांखौ बाथौआरिफ्रा बबे माने सानस'हायै जुगनिफ्रायनो जे फोथायनायनि गेजेरजों अख्रां होननानै थामहिनबा अख्रां गुरु राजकुमारी गुरु हिसाबै बेखौ खुलुमबोदों दिनै बेखौ सिबिनाया नंगौ बर'फोरानो गुदि गाहाय जानो हागौ बर'फोरानो गुदि गाहाय नाथाय बर'फोराल' बेखौ खुलुमदों सिबिदों होननानै मुलुग संसाराव बर'फ्रा थांना थायाखै बे बार हा दै अर अख्रांनि बिखायाव बा बे बाथौआव बुहुमनि सुबुं माहारिया आरो जिब जिबिया थांनानै दङ नङा होमबा जारिमिन दङ आरो थांनानै दङ दिनै जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय थानायनिफ्राय बेरायनायनि हान्थिनायनि न' बां लुनाय गासैबो बे बाथौआवनो दंजोबो दिनै बेबायदिनो बेखौ गोदोनिफ्राय दासिमहालागै मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों गोदो जाय सिबिनाय धोरोम जोंनि बाथौनि आसार खान्थिमोन बियो एसे आलादाब्लाबो दिनै खिन्थु गोदान मुगायाव फोसाबजानायनि बेलायाव बेखौ ओरैबायदि रोखा जों मोननो हायो गोदोनि समाव बर'फोरखौ गुबुन गुबुन हारिफोरा किसु मानसिफोरा जाजाबर सोदोमस्रि गैयै मुगैजानाय हारि होननानै बुंदोंब्लाबो किन्तु दिनै बियो मोनसे सना फिथर बायदि जाबाय बे बाथौ धोरोमा मानोना बिनि आसार खान्थिखौ फोसाबनाय जाबाय मोनसे समाजनि धोरोमखौ फोसाबथाय गैयाब्ला बे समाजा मालाबाबो दावगानो हाया बेनिखायनो दिनै बुंनांगोन बाथौ धोरोमखौ फोसाबबाय नालाय दिनै बे फोसाबजानाय बाथौआरिफोरा आगानसे दावगानो सुबिदाखौ मोननाय जादों गोदो जेरैबायदि नेग्लिजेन्स माने सानजानाय जादोंमोन बे दा दिनै गैलिया बेनिखायनो दिनै बुंनांगोन बाथौ धोरोमा मुलुग संसारनि मानसि माहारिफोरजों बेसेबांसिम गनायजाथावना आरो माबायदि सोमोन्दो दङ बे दिनै रोखा मानोना बाथौ होनोब्ला मुलुग संसारखौनो मिथिना मोनो आरो मुलुग संसार होनना बुङोब्ला बे बाथौखौनो मिथिना मोनो होनब्ला दिनै बर' हारिया बाथौ धोरोमखौ सिबिनाया दिनैल' नङा गोदो गोदायनिफ्रायनो जोनोमनिफ्रायनो सिबिबोदों आरो बेखौ बेनि माखासे दर्शन सान्थौफोर बेनि बोसोनफोर दङ बे बोसोनफोरखौ जोङो जुदि बाथौ धोरोमनि रोखा रोखा होनाय बोसोनफोरखौ मानिफुंनो हायोब्ला बुहुमनि मानसि माहारिया गोजोन थासारि जागोन बे माखासे बोसोनफोरनि गेजेराव आङो मोनबासो बोसोनखौ रायखांनो सानदों जेरैहाय नोंथांमोनाबो मिथियो गिबियावनो बुंनाय जादों सैथोजों सोलिनांगौ नङा होमबा बाथौ धोरोमनि बोसोन हिसाबै मोनबा बोसोननि गेजेराव गोबांनि गेजेराव मोनबाया गुदि गाहाय सैथोजों सोलिनांगौ जों जुदि साफ्रोमबो सुबुङानो सैथोजों सोलियोब्ला जोंनि गेजेराव मा फैगोन गोथारथिया फैगोन जोंनि गेजेराव मावनायाव दांनायाव खोथा बुंनायाव सैथो बादिब्ला बेखौ बयबो गनायथि होगोन गतिके बिनि उनाव जोङो मोननो हायो गोथार बे गोथारथिखौ जों जुदि साफ्रोमबो सोलिनानै लानानै जों जुदि
थांना थानायाव जों जे बाहायफुङोब्ला होनब्ला सासे बेक्तिया मोनसे न'खरा बे समाजा दावगारो माने जौगासारनो थाखाय लामा मोनो बेनि अनगायैबो दङ जोंहा अननाय सैथो आरो गोथारखौ जेब्ला नोङो आजावगोन होनब्ला नोंनि खामानिया गासैबो मोजां जागोन बयजोंबो गनायजागोन आरो बेयावनो नोङो बयजोंबो अनजागोन आरो नोंबो बे अननायनि गेजेरजों अननाय बोसोनखौ फालिलांबाय थायोब्ला बयनोबो जुदि अननाय होयोब्ला मा जागोन माना नोंबो अनजाफिनगोन खैदां खैफोदनि समाव नोंनो नांगौ अननाय नोंबो गुबुननो होनांगोन अननाय बे जाबाय बाथौ धर्मआव होनाय बोसोन बाथौ धोरोमनि मोनसे बोसोनखा अरायथा बोसोन आरो बेनि अनगायैबो निमाहा बे जाबाय ब्रैथि बोसोनाव दङ जे जोङो अननाय लानो हायोब्लासो जोङो निमाहाखौ होनो हायो आरो निमाहा होनो गोरों जायोब्लासो नोंबो गुबुनजों निमाहा मोनगोन मानसियाथ' गोरोन्थि मावना मावफ्लांखायो बे गोरोन्थिनि थाखाय निमाहाखौ होनो हायो आरो बिदिनो खौसे दिनै जोंनि गेजेरावहाय समाज दानायाव न'खर दानायाव बिसि फिसायनि गेजेराव जोबोद माने खौसेथिनि गोनां आरो बे बोसोनखौ बे बाथौआवहाय मोननाय जादों गतिके बे सैथो गोथार अननाय निमाहा आरो खौसे बे बोसोनखौ बाथौ धोरोमाव मोननाय जादों आरो बेनि अनगायैबो गोबां बोसोनफोर दङ बेखौ दिनै आं बुंजोबनो सानाखै मानोना समनि आंखाल दिनै नायदो मुलुग संसारनि मानसिफ्रा बे हायावनो दङ बे बारावनो दङ बे अख्रांनि गेजेरावनो दङ आरो बे दैनि गेजेरावनो दङ होनबा बे बाथौआ अकल बर'फोरनि थाखायल' नङा बे बाथौआ मुलुग संसारनि सुबुं माहारिनि थाखाय जिउ गोनां गासैनिबो थाखायनो गतिके बेखौ नायदो बे मानसि माहारिया बुहुमनि मानसि माहारिया बे बाथौ धोरोमजों थामहिनबा बाथौजों माबायदि खाथि सोमोन्दो दङ बेखौ एसे सानना नायबानो मोनथिनो हायो आरो गतिके आं सानदों जे मुलुग संसारखौ लाखिनोब्ला बाथौखौ रैखाथि होनांगोन आरो बाथौ धोरोमखौ बयबो अनसायनांगोन जोबथारनायाव आं बेखिनिखौनो बुंबाय बे गोबां माने बर' माहारिया जेनेबा बर'नि गुबै धोरोमा बाथौ बेखौ जों बयबो मिथियो निश्चय दा गोबां माने बाथौआरिबाबो गोबां बर'फोरा थारमाने बाथौनि बागै बारा मिथिया नोंथाङा बेखौ मोनसे लाइनाव माबायदि खावलायनो सानदों जेनेबा दासिमबो जेनेबा रिसार्च खालामाखै दा बाथौनि बागै मानसि माहारिजों जे बाथौआ सोमोन्दो दङ बे बाथ्राखौ नोंथाङा खेंफोरथि होबाय दा बेखौ आरो मोजाङै मिथिनो थाखाय नोंथाङा मोनसे लाइनावनो मा खावलायनो सानो जाय बिथांमोना माने दासिमबो जेनेबा रिसार्च खालामाखै बाथौनि बागै बिथांमोनखौ मा खावलायनो सानो आं बेखौनो नोंथांनि सोंनायनिफ्राय मेसेज होनो सानो जायफोरा गुनि गियानि नाथाय बाथौनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया बिथांमोना बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिथिनो नाजानांगोन आरो बिथांमोना जोंनि आथिखालाव दिहुनजानाय माखासे धोरोम बिजाबफोर दङ बे धोरोम बिजाबफोरखौ हयथ' नायनो नाजानांगोन बुजिनो नाजानांगोन बाथौआ मा जिराद मा बुस्थु बेखौ गोथौयै सानदांनानै रिसार्च खालामनो थाखाय आवगायबोनांगोन आं बेखौनो खावलायनो सानो अब्लानो जायफोरा बाथौनि सोमोन्दै मिथियाखै बिथांमोना निस्सय मिथिगोन आरो जोंनि गेजेरावहाय माब्लाबा सेमिनार जायो सावरायमेल जायो बाथौनि सोमोन्दै बेफोराव बाहागो लानांगोन गतिके बिथांमोना अब्लानो अट'मेटिक मिथिबोगोन आरो साबायखर थाबाय बे बाथौ धोरोमनि बागै मिथिनोब्ला रिसार्च खालामनांगोन गोबां बाथ्रा गोथौयै आरो मिथिनोबावनोब्ला रिसार्च खालामनानै नायनांगोन अब्ला दा बेखौनो खावलायबाय बिथाङा बिनि थाखाय साबायखर दे जोङो रिसार्च खालामोब्ला बाथौ धोरोमनि बागै गोबां मिथिगोन आरो गोबां बाथ्रा दिनैहाय नैबे मोनसे समावनो गासै बाथ्राखौ जों सावरायजोबनो हाया बेनि थाखाय आङो बिथां गेदेमानसिम जोंनि गेजेराव बा बाथौ बिबुंसार नायगिरि बिथांमोननिसिम जितु मानसि माहारि बाथौ धोरोमजों सोमोन्दो दं बेखौ गुवारै खेंफोरथि होनायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावबाय जा आलासि सासे दङ बे बिथां गेदेमा आलासिनिफ्राय जों मिथिनो लुबैगोन जिहेथु बिथाङा गोबां बिबान लानानै खामानि मावगासिनो दं आरो दा बर्थमान आथिखालाव नलबारि बि आब्दुलारि बाथौ गौथुमनि आफादगिरि बेखायनो बिथांनिफ्राय जों मिथिनो लुबैगोन नोंथांनि बायदिब्ला दैदेनगिरिया माबायदि जानांगौ नोंथाङा बिनि बागै एसे समाज दैदेनगिरि हिसाबै समाज दैदेनगिरिबाबो बिनि बागै नोंथांखौ एसे बेखेवनानै होयो गासै बाथौ बिबुंसार
नायगिरि आरो बाथौ चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। दा बिथांमोना जाखिनि टपिक होदों आयदा होदों बे आयदाया बुंनो थाङोब्ला जे गामियारि दैदेनगिरिफोराबो माबायदि जानांगौ बेनि सायाव बिथांमोना एसे बुंफ्रुनो थाखाय आङो खावलायदों। आं बारा गोलाव बुंनो सानाखै, जिखिनि आङो गोसो गोरबोजों पइन्ट्स लानानै फैदों बे पइन्ट्सफोरखौ लानानै आङो फंनैसो खोथा बुंनो सानदों। जुदि माबाफोर जुदि गोरोन्थि जालाङोब्ला गासै बाथौ बिबुंसार नायगिरि आरो बाथौ चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय क्षमा बिग्रोनायखौ थाग्रोनाय जाबाय। जोङो एक्सुवेलि जोङो समाज बेबस्था बे समाज बेबस्थाखौ जोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैसिमबो जोङो जाबायदि सोलायनांगौ, जाबायदि जोङो जुगजों लोगोसे जुजिनांगौ, जाबायदि जोङो गुस्लायनाय लाबोनांगौ बे महराव दासिमबो जोङो सफैनो हाथ'वाखै। सफैनो हागोन, सम दङ, नाथाय अब्लाबो जाबायदि जानांगौ जोंहा बियो दासिमहालागैबो जानो हायाखै। बेनि थाखाय जोङो बर' जिखिनि समाज बेबस्था बिनि सायाव जोंहा नायबिजिरनो गोनां बहुद दङ आरोखि। बेखौ जोङो बहुद सिन्था खालामनानै नायबिजिरनानै किसुमान पइन्टफोरखौ एसे हमदांनो हानानै जुदि एसे हल गासैबो समानै जुदि सिन्था खालामोब्ला आं सानो बिनि सायाव जोंहा मोनसे समाधान फैनो हागौ। दा जों नुयो बेलेग जाथिनि बेलेग हारिनि जिखिनि समाज बेबस्था दङ बिथांमोनखौ जोङो फ्राय मथा मथि जोङो खौसेथिखौ नुनो मोनो। आरो बे खौसेथिखौ जों मायाव नुनो मोनो? एक्सुवेलि धोरोमनि बेलायाव जों नुनो मोनो। जोङो मुसलमानखौनो साननानै नाय, जोङो ख्रिस्टानफोरखौनो साननानै नाय, जोङो बुद्धिस्टफोरखौनो साननानै नाय, जाथि वाइसआव नायोब्ला जोङो बिथांमोनखौ जोङो धोरोम वाइसआव जोङो मेजरिटि थानाय नुनो मोनो आरोखि। सिख धर्म सिखआनो जा, नाथाय जोङो जा नुनो मोनदों जोंनि बर' समाजावहाय जे सोरबा जोंनियाव ख्रिस्टानिटि दङ, सोरबा जोंनियाव ब्रह्म दङ, सोरबा जोंनियाव अनुकुल दङ, सोरबा जोंनाव बैष्णब दङ आरो जोंनियाव जोंनि बाथौबो दङ। बेखौ बेस खालामनानै बेखौ गुदि खालामनानै जोङो समाज बेबस्थाखौ दिनैसिम माने खौसेथि लाबोनो हायाखै। आरो धोरोम होननानै बुंनाय लोगो लोगो जोंहा मा फैयो? बेजों जोंहा जोंनि राव फैबाय, जोंनि थुनलाइ फैबाय, जोंनि आसार खान्थि फैबाय, जोंनि कालसार फैबाय, जोंनि राजखान्थि बेबस्था फैबाय। बेफोर बेबस्थाखौ जोङो एसे हल सावरायलायनानै जोङो दाबो खौसेथियाव जों लाबोनो हायाखै आरोखि। बे खारनाव जोंनि जिखिनि समाज बेबस्थाया गोख्रों जानांगौ, जौगानांगौ, बेखिनि जों दाहालागै जों सफैनो हानाय जायाखै। बेखायनो आं बुंनो सानो बे बेलायावहाय जोङो धोरोमनि बेबस्थायाव जिखिनि जोंहा खौसेथि गैया बेनि थाखाय एसेब्लाबो जोंहा एसे माबा लामा दं आरोखि। मानि थाखाय जों खौसेथियाव फैनो हायाखै बे फारसे। ओमफ्राय जोङो दा दैदेनगिरि जानानै जों किसुमान खोथाखौ जों सिन्था खालामनो हायो जे समाज बेबस्थानि जिखिनि आसल जायगा, समाज बेबस्थानि जिखिनि जोंहा गुबै जायगा, बे जायगाया जाबाय जोंहा जोंनि गामियारि ओनसोल। जेब्लासिमनाखि जोङो गामियारि ओनसोलखौ समाज बेबस्थाखौ जोङो थिग खालामनो हाया अब्लासिम जोंनि जिखिनि धोरोमनि बेलायावनो जा, जोंनि जाथिनि बेलायावनो जा, दहाय आं बुंनाय माखासे खोथा जेनेबा राव, थुनलाइ, कालसार बेफोर खोथायानो जा, जों माने बेखौ जोङो जौगाहोनो बा दावगाहोनो जों हानाय नङा आरोखि। दा समाज बेबस्थाया जाबाय मा? किसुमान गामियाव जों ओरैबायदि नुनो मोनो जे समाज बेबस्थानि खुनु सुंसुथ्रु गैया। ओरैनो आफादगिरि फसंना दोनदों, नेहाथारि जाज फसंना दोनदों, बेयाव लाइमोन नांगौ ना माइनाव नांगौ, माबा मोनसे नेम निथि खालामनांगौ ना गोदान किसुमान क्रिएटिभ माइन्डस लानानै किसुमान खामानिखौ जों मावलांनांगौ, माबा मोनसे समस्या जायोब्ला जों माबोरै समाधान खालामनांगौ, बेफोरनि फारसे जोङो खुनु सिन्था धारा खालामनाय जों नुनो मोना आरोखि। दा बेफोरखौ जुदि जों जौगानांगौब्ला
एस ए हल जुदि जों जौगानांगौब्ला जोंनो मोनफ्रोमबो समाजा मोनफ्रोमबो गामिया बिथांमोननि थासारिया एसे सोलायनायाव फैनांगोन आरोखि आरो बे सोलायनाया माबोरै फैगोन जेलानाखि जोंहा दैदेनगिरिफ्रा थिग जागोन दैदेनगिरिफ्रा जेलानाखि जोंहा नंगौ बायदि लामाथिं दैदेनलांनो हागोन रायजो राजाखौ अब्लासो बे गामिनि समाजा जोंहा थिग जानानै थागोन दाथ' नोंथाङाबो मिन्थियो नोंथाङाबो नेहाथारि जों सानैजों मावगासिनो दङ दा नोलोबारि बियाबाव जोंहा गासै मथा मथि 23टा गामि दङ नङा होमबा दा बे 23टा गामियाव बबे गामिनि परिबेसा माबायदि बबे मोनसे गामिनि कन्डिसना माबायदि जोंथ' गासैबो मिथिजोब्बाय खिन्थु किसुमान गामियाव जोङो नुनो मोन्दों एखेबारे जोङो बिथांमोनखौ जोङो दैदेननो गोनां गैया बिथांमोनखौ जों बुंनो गोनां गैया बिथांमोनखौ जोङो सुद्रायनो गोनां गैया बेबायदि गामिबो दङ दा जों गासैबो 24टा गामिया जुदि जोंहा बेबायदि अबस्था जानायमोनब्ला जों सानो बिथांमोननि जौगानायजों लोगोसे जोंनि नोलोबारि बियाबाबो बहुतखिनि जोङो जौगालांनो हागौमोन आरोखि दा बेखायनो जोङो नोलोबारि बियाब जानानै किसुमान खोथा जोङो सिन्था खालामदों बे सिन्था खालामनाया मा जों दैदेनगिरि हिसाबै बियाबनि जानानै जि समाव बिथांमोना बडि चेन्ज खालामनो नागिरदों गामिनि बिबानगिरिफोर बिथांमोना सोलायनो नागिरदों बे समाव जोङो बिथांमोननि गामि गामि थांनानै किसुमान खोथा बुंनानै जे माबायदि जानांगौ माबायदि थानांगौ बेफोरनि खोथाखौ जों एसे सावरायनो नागिरदों आरो मबिलाइज खालामनायनि गेजेरजों बेखौ जों थिग खालामनो नागिरदों आरोखि जों बेबायदि खालामलाब्ला खिन्थु जोङो समाजारि बेबस्थाया जोंहा आगोलाव जेरैमोन बेबायदिनो थाबाय थागोन आरोखि दा जों बेखौ बुंनो नागिरदों जे दैदेनगिरिफोरनि मेलाव थांनानैहाय बिथांमोना जि समाव सेलेक्सन खालामगोन जि समाव जोंहा आफादगिरि नेहाथारि दोनगोन माइनावनि आफादगिरि नेहाथारि लाइमोननि आफादगिरि नेहाथारि दोनगोन मानोना गिबि आफाद लाइमोन आफाद माइनाव आफाद बिथांमोना जुदि दैदेनगिरिया थिग थाब्लानो मोनसे समाजा थिग थायो जोंनि बाथौआरि समाजनिफ्राय जोंनि बाथौआरि फारसेनिफ्राय एकदम रोखा आरोखि बियो बिथांमोननि दैदेननाया थिग जाब्लानो गासैबो गामिनि जौगानाय गामिनि राजखान्थिनि अबस्था रांखान्थिनि अबस्था माने आसार खान्थि लाखिनाय सब थिग जाजोबगोन आरोखि दा बिथांमोननि जिखिनि हाबाफारि मावनांगौ दङ बे मावनायनि सायाव जों किसुमान पइन्टस जों लानानै फैदों बे पइन्टसफोरखौ जों मबिलाइज खालामब्ला बिथांमोननि सिगाङाव जोङो आगोलावबो बुंबाय आरो दाबो जों बुंगोन आरोखि बे पइन्टसफ्रा जाहैबाय मा जे जाय दैदेनगिरि बिथांमोन दङ बे दैदेनगिरि बिथांमोना ओरैबायदि जानांगोन जा बाथौनि जोंहा मोनबा बोसोन दङ बे बोसोनखौ बिथांमोना मानिनानै सोलिनानै जानांगोन बे बोसोना जाबाय जोंहा मा फार्स्टआव जोंहा सैथो जानांगोन गोथार जानांगोन अननाय थानांगोन निमाहा थानांगोन आरो लोगोसे खौसेथि थानांगोन बे जाबाय जोंनि बाथौनि मोनसे सान्थौ दङ बे सान्थौखौ लानानै बिथांमोना सोलिथारनांगोन दैदेनगिरि बिथांमोना बेनि उनावहाय बिथांमोना आब्रुथि आरो दाथाय सान्थाय बे बेलायाव बिथांमोना जेरावबो माने कमप्रमाइस जानो मोननाय नङा गाव जेखौ सानदों मोजांनि थाखाय साननांगोन साननायल' जाया साननायजों लोगोसे बिथांमोना मावनांगोनबो आरोखि आरो हरखाब जिखिनि सानब्रबनाय जोंहा समस्या फैयो गामियाव किसुमान ओरैबायदि समस्या फैयो जों जायखौ सुस्रांनो बहुद टाइम लायो आरो सुस्रांनो हानाय बायदि जाया दा जोङो माबा मोनसे समस्या जायोब्ला थाबैनो जों माबा मोनसे सिन्था खालामनानै माबोरै सुस्रांनो हागोन बेखौबो जों सिन्था खालामनो हानाय बै बिथांमोना दैदेनगिरिफोरा बिथांमोना गुन थानांगोन आरो बेजों लोगोसे बिथांमोना गोसो हमथानाय गुन थानांगोन समानथि साननाय गुन थानांगोन बिथांमोना दिदोम गुन थानांगोन गुबुननि साननो हानायखौ मोन्दांथि हानायखौ हमनो हानाय बिथांमोना केपासिटि थानांगोन आरो गोसो गुदुं जानांगोन बयजोंबो समानै गोरोबनो हानांगोन फेग्रा बेसादनिफ्राय बिथांमोना गावखौनो गाव एसे जानगाराव दोननो हानांगोन नङा होमबा आरो बेबायदिनो बायदिसिना जा पइन्टस दङ बे पइन्टसखौ जोङो जेब्लानाखि मबिलाइज खालामो जों आगोलावबो बुंबोखादों आरो दाबो जोङो गामि गामि थांनानै बे खोथाखौ जेब्लानाखि बिथांमोना बडि पारमिसन खालामो बे समाव जों थांनानै बेनि फारसे जों बेबस्था लागोन आरोखि अब्ला जों सानदों जे 24टा गामि दङ जोंनि बियाबनि सिङावहाय एसेबाबो जों सोलायनाय लाबोनो हागोन सेन्सखौ जों लाबोनो हागोन आरोखि खारन समाज जौगानायनि बेलायावहाय अकल समाज जौगानायनि खोथा नङा जोंहा न'खर फोसाबनायनि खोथा दङ न'खर फोसाबनायजों लोगोसे जोंहा मा दङ उननि जेनेरेसननि खोथा दङ उन जोलैनि खोथा दङ जोंहा जों दिनै बाथौखौ जों सिबिगासिनो दङ जे बाथौखौ उननि जोलैया बोरै सिबिलांगोन जों बिथांखौ जों फोरोंनो हानांगोन
बिथांमोनखौ जों गाइड होनो हानांगोन बे हाबाफारिखौ जों लानांगोन आरोखि बेजों लोगोसे आरो जोंहा गिबि आफाद माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद जिखिनि जों दानानै होनाय मोनसे मोनथाम आफाद दङ जोंहा बिथांमोना खौसेथि जानानै जुदि खामानि मावलाङोब्ला मोनसे समाजाव गुबै आफाद थारमाने गामिनि जायनाखि मेन बडि दङ बिथांमोननि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोनखौ लानानै माबाखौ जों गुबै आफाद हिसाबै जोङो दोनदों आरोखि दा बिथांमोना खौसेथि जालायनानै जुदि गामिनि खोथा जुदि सिन्था खालामलायोब्ला निस्सय आं सानो गामि जौगानाया जोंहा अट'मेटिकेलि लासै लासैब्लाबो टाइम लागोन एसे खिन्थु लासै लासैब्लाबो जोंहा जौगानाय फैगोन आरोखि आरो जोंहा मोनसे खोथा जाबाय मा दे जोंहा जों आगोलनि समावहाय जों बाथौआरि जानानै जोंहा मोनसे आफसुसमोन जों साननो लुगैयो खोथामोन आरोखि दे जोंहा जोङो आगोल बे 30 बोसोर बा 35 बोसोरनि सिगांहाय जोंहा मोनसे जिरायनानै सावरायनो हानाय मोनसे बेबस्था गैयामोन जोङो जाय बोसोराव खननै फुजा होबाय बेबो फुजासो फुजायाथ' आरो जोङो जै होबाय लोगो लोगो बे खामानि जोब्बायानोसै जेबो गैला जोंनो बेयाव धोरोमनि बेबस्थानि फारसे मा सावरायनांगौ गामिनि बेबस्थानि फारसे मा सावरायनांगौ बबे जायगायाव जथुमनानै जों सावरायगोन नङा होमबा समाज फोसाबनायखौ जोङो माबोरै सावरायनांगौ मा बेबस्था लानांगौ बेफोरनि फारसे जोङो सावरायनायनि जोंहा जायगाबो गैयामोन बे समावहाय जायगाबो गैया आरो परिबेसबो गैयामोन नाथाय जोंनि बे दानि समावहाय जों ओरैबायदि मोनसे परिबेस खालामनानै लानो हादों जेरावनाखि जोङो बेलेग हारियाव बेलेग माहारियाव बेलेग धोरोमाव जों नुनो मोनो आरोखि आरो सबनिफ्राय साबसिन जोंहा समाज बेबस्थानि जायगायानो जाबाय जोंहा थानसालि बे थानसालियाव थांनानै जों गामिनि गासैबो खोथाखौ जों रायज्लायजोबनो हायो आरोखि धोरोमनि फारसेयानो जा गामिनि जौगानायनि फारसेयानो जा गामिनि माबा मोनसे किसुमान मावनो गोनां खामानियानो जा बा आसार खान्थिनि फारसेयानो जा जोङो एकदम माने सब खोथाखौ माने एस ए हल जिहेथु जोंहा बे थानसालियावनो गासैबो मानसिफोरा रायजो राजायाव जमा जाहैयो बेयाव खुला खुलि जों रायज्लायनो हायो आरोखि जोंनि थाखाय बिराद मोजां मोनसे दानि समाव बेयो मोनसे जायगा जानानै फैदों बेनि गामिखौ सामलायनायनि थाखाय आरो जायखौ नोङो गभर्नेन्स होननानै बुङो गभर्नेन्स प्लेस दा बेयाव थानानैनो जोङो किसुमान खोथाखौबो जोङो धोरोम सिबिनायनि बेलायावबो जों बुंनो हायो नङा होमबा थानसालि थाखाबाय नालाय जों धोरोम सिबिनायखौबो जोङो न'खर न'खर माबोरै जोङो धोरोम सिबिनांगौ न'खरखौ जों माबोरै फोसाबनांगौ बेनिफ्राय जे क्वालिफाइड एडुकेसनखौ जोङो न'खर न'खर जों माबोरै होनांगौ गासैबो गथ'फ्रा जेनेबा जोंहा स्टाडियाव गासैबो थिग गैया नाथाय जोंनि गामियाव किसुमान गथ'फ्रा ओरैबायदि स्मार्ट दङ ओरैबायदि ब्रेनि दङ जोङो बिथांमोनखौ माबोरै दैदेनलांनांगौ क्वालिटि इडुकेसन बेखौबो जों होनो हानाय जों बेबस्था खालामनांगोन सोरबा जुदि ओंखारदोंब्ला बेखौ जोङो थुलुंगा होनांगोन बेफोरबायदि जानांगोन आरोखि दा बेफोर खोथाखौ जोङो गासैबो थानसालिनियावनो जों रायज्लायजोबनो हायो माने दैदेनगिरिफोरनि मावनांगौ खामानि आरो बेफोर गासैबो खामानि गोजा आरो बे दैदेनगिरिफ्रा जोंनि थानसालियाव थानानैनो बेखौ मेनेज खालामनानैनो बेफोर गासैबो खोथाखो हाबाफारिबो लानो हायो आरो रायलायनायनि जिखिनि परिबेस बेखौ थि खालामनो हायो बेखिनि आरोखि आरो आं बारा गोलाव बुंनो सानाखै किसुमान आं पइन्ट होबाय बे पइन्टआ जुदि जादोंब्ला नोंथांमोना एक्सेप्ट खालामलायदो आरो जायाखैब्ला एसे सानलायदो नङा होमबा आं माने गामिनि दैदेनगिरिया माबायदि जानांगौ बेनि सायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाखिनि बुंनांगौ बे बुंबाय आरोखि साबायखर थाबाय गेदेमा बिथाङा दैदेनगिरिया माबायदि जानांगौ एसेबाबो गुवारै बेखेवनो हाबाय बेनि थाखाय गेदेमा सारनिसिम साबायखर थाबाय आरो बे समाव बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो खावलायनाय थाबाय जे जोंनि जिथु दिनैनि बे सावरायनाय नैथि खलब जि सावरायनाय बे माबाफोर जुदि थालांबायबा बेखौ जाहाथे सुद्रायना हरगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो लोगोसे दिनैनि बे सावरायनायाव बाहागो लाफैनाय आलासि गेदेमा बिथांमोनखौ साबायखर बावनानै दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।